ओमफ्राय आरो गथ'नि जोनोम सार्टिफिकेट स्कुलनि लेखा फिसाजोनि गाननाय जोमनाय गासिबो आंनिबो जेबो बुथुमाखै। ओमफ्राय फैसाबो दंमोन अमा फाननायनि 2500 बेबो गैया खामजोबदों। दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्ला पाटाबारि VCDCनि सिङाव गोग्लैनाय दाउखा बाहा गामिनि थागिबि मुस्रि हांगामा बसुमतारी आरो लान्थि बसुमतारीनि न'जों लोगोसे गासै आइजें आइला जि जोमफोरा खामनानै सेवहांगार जायो। नखरनि बिसि लान्थि बसुमतारी फोरमायनाय बादिब्ला न'नि साखाथियाव हाग्रा सावनायाव बार बारनानै गावसिनि प्लास्टिकनि न'जों लोगोसे गासै गोनां मुवा बेसादफोरा खामजोबो। ओरैहाय खौरांखौ मोननायनि उनाव पाटाबारि VCDCनि मासिगिरि निमल नार्जारिया सुलाद लाफैनानै थानो थाखाय न' लुनो थिं जगायना होयो आरो जानायनिबो माइरंबो जगायना होगोन होनना फोरमायदों। बे जाथायखौ खोनानानै आङो मैया मोनायावनो खबर लानानै आङो मोनायाव फैनो हास्लाबाखै। नाथाय आङो दहाय फुङाव फैनानै लोगो लोगोनो आङो VCDCनि अफिसाव जोंहा माने थिं दंखायोमोन। आं बेखौ लाबोनानै दिनै न' लुनायनि बेबस्थाखौ खालायना होबाय। लोगोसे जों थौ थोरसि गिलास खुरै बिदिनो जि जोम बेखौ जों रेडि खालायबाय। जोङो आरो 2.5 कुइन्टेलसो माइरं जोङो गाबोन होफैबावगोन आरो जि हायो जोङो माखासे बेबस्थाखौ जों नाजागासिनो दंबावो आरो। बेथ'बो गामि गोथौ ओनसोल न'फ्राबो मोजां गैया, बेयाव सरकारि न' मोननायनि माबाफोर राहा? अबस्से बिसोरो बांद्राय गोबाव जाफैयाखै, खिन्थु जोंनि जे न' सरकारि न' होनायनि आसनि बियो थांनाय 2011 सनाव जायफोर सेन्सास जादोंमोन नैबे सेन्सासाव थानायफोराल' माने मोननायनि जे सुबिदा दङ। जों उनफोराव जुदि माबा मोनसे सुबिदा फैयोब्ला बेनि सुबिदाखौ जों खालाम होगोन। खारन बेहाय माने लामानिबो सुबिदा गैया। जों बेखौ एबार नेग्रायाव जोङो सोनानै खामानिखौ मावनो जों बेखौ सानदों। दा बेहाथ' माने गथ' सासे क्लास 9आवबो फरायनाय दं। बिसिनि गासैबो माने डकुमेन्टसजों लोगोसे फरायनाय जि जोम गासैबो माने जोबस्रांबाय। दा फरायनायनि जि बेबस्था बियो जों एसे सानलायनो नागिरदों। बेनो मा जायगा होनो बेखौ? बियो एक्सुवेलि माने दाउखा बाहा माबायाव गोग्लैयो बियो। ओमफ्राय बिथांमोना आलादा मोनसे नाम लानाय जादों, खिन्थु रेजिस्टार हिसाबै दाउखाबा मा एरियायाव गोग्लैयो जोंनि VCDC पाटाबारि। बेहाय जोंनि थानाया आमगुरि, पस्ट अफिस पाटाबारि, डिस्ट्रिक्ट चिरां। न'आ हाग्रा एसे सावनायाव खामलांदों आरो, ओमफ्राय जेबो बुस्थु मोनखायाखै। भटार आइ कार्ड गासिबो पेन कार्डनो, ओमफ्राय आरो गथ'नि जोनोम सार्टिफिकेट स्कुलनि लेखा फिसाजोनि गाननाय जोमनाय गासिबो आंनिबो जेबो बुथुमाखै। ओमफ्राय फैसाबो दंमोन अमा फाननायनि 2500 बेबो गैया खामजोबदों। माइरं माइ खामजोबदों। माइआ 8 मनसो जागौमोन। बेसे गोजानाव सावोमोन हाग्रा? गोजानानो एसे। माब्रैथो खामखो हाग्रा सावनायालाय? बारजों बुला लांखो ना माखो आंबो गैयामोन। हौवाया हाग्रा सावनो होननानै सावदोंमोन, बाहाय खामलांदों जाहैदों। ओमफ्राय गंबेसे दंमोन न'आ? न'आ गंथाम, ओमफ्राय बोरमानि सायलाजों गंथाम जायो आरो। ओंखाम संग्रा उन्दुग्रा रुम मोननै गंनै। माब्ला जाया बे? मैया 4:30सो बाजिबायमोन। ओमफ्राय दा थानो मानो थानायनि राहायाथ' दा जेबो गैथ'वा, बानायगासिनोसो। सोर बानायदों? रायजोफोर बानायदों। मा मावो नोंसोर? आबाद मावनानै जायो, बिदिनो खामला हाजिरा मावनानै जायो। ज्ञान स्रोत, शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को, गांव को, शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा, कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं, उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया खुलकर सपने देखो, क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ।